आंनि गाहाम हामलायथिखौ आङो बावहरनो सानदों जे फैगौ 6, 7 आरो 8 नभेम्बर 2022 जोंनि जुमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा 5थि खेबनि थाखाय बोसोरारि जथुम्माखौ जाम्बुगुरिनि खोरोमदाव गेलेग्रा फोथाराव खुंनो थांगासिनो दङ। दा बे जुमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बोसोरारि जथुम्मा बे सानथामनि हाबाफारिखौ लानानै जोङो बेवहाय खुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों आरो बेवहाय गोबां बेबायदि माखासे लाइमोनफोरखौ लानानै माखासे एक्टिभिटिसफोरखौ दोननाय जादों जेरै बेवहाय हिन्जावसाफोरनि थाखाय काबादि, हौवासाफोरनि थाखाय भलिबल गेलेनाय गिबि सानखालिनिफ्रायनो बेयो जागायगोन। लोगोसे बेवहाय नैथि सानाव लाइमोनफोरखौ लानानै गोबां बेबायदि माखासे मोजां टपिकफोरखौ लानानै सानसेनि मोनसे अपेन सेमिनार बेवहाय लानाय जादों आरो बेवहाय मेनलि मोनसे टपिकखौ लानानै बड' युथ्स अन बड' नेशनेलिज्म बिनि सायावहाय जोंनि रिसर्स पार्सन मानगोनां BKWECनि डिपुटि चिफ रमिय' पि नार्जारि बिथाङा बेवहाय आलासि महरै बाहागो लागोन आरो जों गोबां बेबायदि लाइमोनफोरखौ लानानै माखासे दख'रानिफ्राय माखासे थुलुंगानाय हाबाफारिखौ बेवहाय लानाय जादों आरो लोगोसे हारिमु बिथिङावबो जौगानांगौनि थाखाय जोङो 1, 2, 3 देंखोमु 1, 2, 3 बे हाबाफारिखौबो लादों आरो थामथि सानाव बा जोबथा सानाव जोङो बेवहाय गेवलां मेल दङ आरो बे गेवलां मेलाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो बेवहाय गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन। लोगोसे जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार बिथाङाबो फैगोन आरो जोंनि ओनसोलनि गोबां मानगोनां लकेल MLAजों लोगोसे EM बिथांमोन, MCLA बिथांमोन आरो गोबां बेबायदिनो जोंनि लकेलनि इन्टेलेक्सुयेल्स बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन। दा बेनिखायनो आङो ओनसोलनि जानानै रायजो राजा बिथांमोननिसिम गुरैयै खावलायनो हास्थायदों जाहाथे जोङो बयबो फैनानै बे 6, 7 आरो 8 खालार खालि जे जानो गोनां जुमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बोसोरारि जथुम्मा बेवहाय जाहाथे बयबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैयो आरो जोंनि बे प्रग्रामखौ साक्सेसफुल खालामनायाव मदद खालामफैयो। बिनि थाखाय आङो रायजो राजा बिथांमोननिसिम गुरैयै खावलायो। जोंनि बे जुमदुवार आन्चलिक कमिटि दुलाराय बर' फरायसा आफादनि 5थि बोसोरसेल' जथुम्मा फैगौ दाननि 5, 6, 7 अक्ट'आव जानो गोनां बे जाम्बुगुरिनि खोरोमदाव क्लाबाव जे कनफारेन्स बेनि जे साखाफारा जानाय बेखौ आं ओरैनो एसे जिहेतु आंनि समस्थियाव गोलैयो आं बेखौ नायनो फैदों आरो आसा खालामदों बे कनफारेन्सआ गाजा गोमजायै जाफुंसारगोन। आंहाबो बेक्तिगत भाबै जिहेतु आंबो एबसुनिफ्राय जोनोम जाबोनाय आरो कचुगाव आन्चलिक एबसुनि सिङावनो बे जाम्बुगुरिया बै समाव इउनिटमोन। बेवहाय 1978 मायथाइयाव जोङो कचुगाव आन्चलिकखौ गसाइगावनिफ्राय दानखावनानै दानाय जादों। बे समाव आङो 9 थाखोआव फरायोमोन। अब्लाबो बे समाव जोंनि कचुगाव आन्चलिकआव लेखा गोरों खुब खममोन। खुब खम मानसिया जोङो नाजानानै बे कचुगाव आन्चलिकखौ दानाय जादोंमोन आरो दिनै दायै प्राय बेसेबा गोबावसै आरो दिनैहाय जोंनि फरायसाफोरनि अनजिमा बांनायजों लोगोसे खामानियाबो बांबोबाय। जाथिनि, समाजनि, शिक्षानि गासैबो बांनायाव जोंहा फरायसाफ्रा गावनि ओनसोलखौ मोजाङै जौगाखांनो होनानै बे जुमदुवार आन्चलिकखौबो थांनाय बोसोरबा आगोलखौ दानाय जादों आरो दिनै बिनिनो 5थि बोसोरसेल' खुंनो नागिरदों। आसा खालामदों बहाय बयबो रायजो राजाफ्रा सहाय खालामगोन आरो बहाय आलासि हिसाबै नुजाफैगोन। गाहाय आलासि हिसाबै जोंनिनो दुलाराय बर' फरायसाफोर मानगोनां आफादगिरि दिपेन बर' आरो गुबुन आलासि नुजाफैबावगोन बर' अट'नमास वेलफेयार काउन्सिलनि डेपुटि चिफ रमिय' पि बसुमतारी
आरो गुबुन गुबुन आलासि नुजाफैगोन आसा खालामदों जोंनि मानगोनां दानि बिटिसिनि चिफ प्रमद सार बिथांमोन नुजाफैगोन आरो जोंनि एमएलए बिथांमोन फैगोन आरो गुबुन गुबुन इएमफोर फैगोन आरो बेवहाय बेनि बादैबो आसा खालामो गुबुन गुबुन हयथ' गोरों गोरा मानसिफोरखौ लेंहरनाय जादों हयथ' नुजाफैगोन आरो बे कनफारेन्सआ बे जोंनि ओनसोलाव जोंनि बर' हारिनि गेजेराव मोनसे सांग्रांथिखौ लाबोथों मानोना दिनै जोंहा बिटिसि जादों बिटिआर जादों अब्लाबो जोंहा हारि हिसाबै मोनसे थांखि दं बे थांखिखौ जोंहा जाफुंनांगौब्ला जों बर' हारिया खौसे जानांगोन बेवहाय जेखि पार्टियानो जा मानो बिजेपि होन बिपिएफ होन बा इउपिपिएल होन गासिबो हारिया सानसे समाव खौसे जानांगोन आरो बे खौसे जानायाव निस्सय बे कनफारेन्सआ एसे गोहोम खोख्लैगोन आं आसा खालामदों नङाबा जोंनि जाथिया दिनैहाय बिटिआर मोनमालाय मा जानो बेजों जोंनि थाखाय जथेस्थ' नङा जोंहा गुबुन मोनसे थांखि दं बे थांखिखौ जाफुंनांगौआ जों खौसे जानांगोन गावजों गाव गाज्रि मोनलायनाय मोनसा मोनलायनाय जानाय नङा आरो आं आसा खालामो बे कनफारेन्सआव गासिबो हारिनि मानसिफोरखौ सहाय खालामगोन आरो जोंनि गुबुन गुबुन हान्जानि मानसिफोर बेवहाय सहाय खालामगोन आरो बेखौ जाफुंहोगोन आं बेखौ आसा खालामदों नुनो मोनदों एगजिबिसननिबो माखासे रेडि खालामनायफोरखौ बे एगजिबिसनाव मा मा थागोन होननानै सारा बुंसै एगजिबिसनाव बेखौ एबसुनि मानसिफ्रा मिथिगोन मा माखौ होनाय जागोन खिन्थु जोंहा माखासे डिपार्टमेन्ट दं बिटिसिआव आरो ओरैनो आसाम गभर्नमेन्टआव माखासे हेन्डलुम एन्ड टेक्सटाइलानो होन फिसारियानो होन बेनिफ्राय भेटेरिनारियानो होन इन्डास्ट्रियानो होन आरो लोगोसे ओरै एनटिपिसि आरो बिआरपिएल डिआरडिए गुबुन गुबुन गभर्नमेन्ट डिपार्टमेन्टफ्रा बिदिनो बेवहाय एगजिबिसन देखायफैयो आसा खालाम बिथांमोना अर्गानाइज खालामदों आरो बेवहाय फैगोन आरो बेवहाय जोंनि मानसिफ्रा बोरै आबाद खालामनानै बोरै इन्डास्ट्रि खालामनानै मा खालामनानै थांनानै थानाय बे जिनिसखौ मोजाङै दिन्थिलांगोन आं बेखौ आसा खालामदों